जाय मानसिफोरा खनजितानो मुलि मोनैनि सिगाङावनो फैसाखौ हरदों सांग्रां जा। बेसेबा गोबावनि उनाव लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबाय जे नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव मानो थाखाय लाबोदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेइलाव होनायखौ नायनानै बेजोंनो इन्ट्र ससे भिडिअ होनायखौ नुनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो कनजिता बर' सिस्टारनिहाय मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जादों थ' बेयो थारैनो मानि थाखाय भाइरेल जादों बिथाङा रां जाख्ल'नाय जाख्लि बेफोरनिखौ लानानैहाय ओरैबायदि मोनसे भाइरेल जादों आरोना लोगोफोर ससियेल मिडियानि दारै बा फेसबुकनि दारै थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो कनजिता बर'खौ लानानै सासे सिस्टाराहाय माने मैदेर बिफा ना मैदेर बुरै बेखौहाय मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय मोनसे खावलायदोंमोन आरोना लोगोफोर गिबियावनो मैदेर बिमायाहाय मा बाथ्राखौ लानानै थांखिनानै नैबे मोनसे भिडिअखौहाय फोरमायदों नोंथांमोना गिबियावनो बेखौ नायलांगोरो आरोना लोगोफोर बेखौनो माने एसे नों होनाय मबाइलाव बेखौ खनजिताखौ बेसेबां लानायमोन 2000 आंनाव गासिबो दंखाजोबो बेनो फैसा हरनाय मानाय दंखाजोबो कल रेकर्डिंआ जोबनानै थाङाखै आं होबावगोन बिनि सिगाङावनो आं फंनैसो बाथ्रा बुंना होनि आरो फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामना होलाय अननानै प्लिज आं बिदिनो गोदान गोदान आपडेट होबाय थागोन अननानै प्लिज फल' खालामनानै शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना जाय मानसिफोरा खनजितानो मुलि मोनैनि सिगाङावनो फैसाखौ हरदों सांग्रां जा ओमफ्राय जानला मोनला मानसिफोरनो बेफोरबायदि फन हरनानै नागिरबाबो लाब जानाय नङा मिथिगौ ना माने आंथ' मुलि बेफारिबो नङा आं जेबो नङा आं मुलि बेफारि नङा आंनि नाम्बारा सोरनावबा दङ दै साफा सानै इउटिउबारफोरनाव दङ जायखिजाया मानसिफोरा नाम्बारखौ बिबाथाय सोङा हौवा बिदि होनाङा आरोना आंनि नाम्बारखौ सानै साथामसो मानसिफोरा मैया दाख्लैनिफ्राय आंनि नाम्बारखौ रानलागासिनो आं सिमखौ सोलायनांसिगोनसो बायदि मोनदों मानो होनबा आं जेबो बिजनेस खालामा आं दखनाबो फाना आं गस्लाबो फाना जेबो बिजनेस खालामा आंनो बेफोरबायदि फन हरनो मा दरखार आं जेबो बिजनेस खालामा आंहा मुलिजोंबो जेबो लेनदेन गैया मिथिगौ ना थ' खनजितानि सासे मानसिया आंनो फन हरदों फैसा लाखाना दोननाय दङनो थ' बे आब'खौ आं मोजां बुजायहरदों दहाय मोनसे पस्ट नुदों खनजितानि भिडिअ आङो माबायाव खनजितानि चेनेलाव मोनसे पस्ट होना दोनदों बिनि बै सिमखौ लायनो हौवाया सालायबाय बेयो गोदान सिम बख'सिगोन खोमा बिदि होननानै आङो बेनो मोजां बुजायहरदों थ' बिदि खालामना आरोना मुलिखौ इमारजेन्सि नांगौनि थाखाय मानसिफ्रा बिहरोनो हरबानो जाबाय बेफोरबायदि गोदाव सोराव मालायनाव बेनाव फन खालामहोनाङा कास्टमारफोरखौ खालामदों माबा आंनिफ्राय फैसाखौ बिहरनानै ओमफ्राय मैया मेसेज हरफिनबा गैया खुनु रेसपन्सबो गैया जेबो गैया फैसाखौ लानानै थाखाबाय बे फैसायाबो माने जोंनि माने न'निनो मानसि आरोना मालायनिसो फैसाया आं बेखौनो माने एसे नों होनाय मबाइलाव बेखौ मालायनि खनजिताखौ बेसेबां लानायमोन 2000 आंनाव गासिबो दंखाजोबो बेनो फैसा हरनाय मानाय दंखाजोबो आं फन पे खालामनानै हरदोंना बियो मा होनो मोनसे गोदान नाम्बार होगोन होनदोंथ' बियो दहाय पस्ट होदोंना मोनसे होगोन होनदों ओमफ्राय जाय मानसिया माने बे फन नाम्बारखौ हरदोंना जारौ बे फन नाम्बारावनो आङो मेसेज टेसेज माबादोंमोन ना बेखौथ' आं नायसनासै माने आंहाबो न'खराव बिराद प्रब्लेम जादों आरोना दाथ' फिसालायाबो अपारेसन जानानैसो दङ बे क'क्राझारावनो दंथ'यो दा उन्दैया ओमफ्राय आं फंबायनि आखायावसो होनांदों ओमफ्राय बे मुलियाबो जाय मानसिया बिदों माने बे बिराद सिरियास जादों आरो एसे माने बयबोथ' नांगौनि थाखायसो माबायोना आरो आंबो दा बे मानसिनो आं खोन्थानो हाया बिदि मोनसे खोथा थायोना जेनेबा आंनाव दायथ' थाबाय नालाय होनबा आं मा होननानै खोन्थानो हाया बिराद लासिं सिं जागोन ना गाव होयो ना होआ ओमफ्राय बे गथ'आ हरदों आरो जाय मानसिया बिनि सिमखौ लानानै रायलायदोंमोन बियो आं होनदों आरो ना नोंजोंसो दङ नामा होननानै बुंदोंमोन आङो आंजों गैया बे गुवाहाटियावसो खानानै दंहैयो दा मबाइलाव नुवाखै होननाया मबाइलावथ' आङो नुबाबो माने एथ'बां गोसो होनानै नायनाय जायाना बियो दहायबो मोनसे पस्ट होदोंथ' जेनेबा गोदान नाम्बार बख'गोन आङो होगासिनो होननानै हरगोन बे मुलिखौ जानो दा होगोन ना होआ दे जाला ओमफ्राय आं मैया बेनो मेसेज हरखादोंमोनदां मैया ना दाख्लै हरामोनथाय मारै जाखो मुलिनि खबरा होननानै माबायाखै बे उन्दैया जेनेबा मोनसे माबा थायोना स्क्रिनशट खालामनानै हरफिनलाय आं बावबाय सोर आंनो फैसा हरामोन होननानै माबादों आं सानो आरो जेनेबा आंनावबो साननाय दं मोनसे माने
हरगोनबो खोमा खिजान जेनेबा ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि होनलायलायनाय बिदिबो सानदों आरो आंनाव एसे साननायबो दङ आरो ओमफ्राय बोरैबा सानोबा फैसा थाखानि खोथा मालायनिफ्राय दायथ' लानानै होनाया बिराद प्रब्लेम जायोना नोङो बेखौनो सानदों आं दे होमबालाय साननै सानथामसो नायग्रोनोसै दे औ बियो माबादोंथ' मा होनो पस्ट होदों दहायो होनदों बिनि नाम्बारखौ दहायसो होदों हौवाया बियो हा दहाय होदों बियो ओं बेयो पस्ट होदों बे नाम्बारा आं गोदान नाम्बार बख'गोन इनि उनाव होगोन होनबानो जाबाय जुदि मोनाबा साननैसोनि उनाव बुंफिनबानो जाबाय आरो आंनाथ' खनजितानि नाम्बार गैया खनजितानिथ' नाम्बार नङा बियो बै सासे मानसिनि नाम्बार दङ जाय मानसिया माने नोंनि नाम्बारा आंनाव आगोलहाय आङो बिदिनो इउटुबाव नुनायाव लादोंमोन आरो स्क्रिनशट खालामनानै लादोंमोन आङो बेखौ ओमफ्राय बे मानसिया फिर आंनावथ' गैलाना बै मबाइलाथ' गाज्रि जाबाय नालाय मोनसेया ओमफ्राय बे मानसिया हरदों आरो माबा आंनि मबाइल सिम कार्डखौसो लानानै रायलायदों बे होननानै बिदि होनहरदों आरो बेयो ओमफ्राय मोनगोन बे थेवबो आं बुंनानै होगोन आरो ना फंनैसो औ बुंनानै हो दे A few moments later. आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाया गिबियावनो बयखौबो खुलुमबाय सासे आब'आ मैदेरखौहाय भिडिअ बानायनो होदों आरो ना औ खनजिता औ आब'आ भिडिअ बानायनो हरदोंमोन ना मैदेरखौहाय माने बे जाय मानसिनाव आङो फन हरदोंना माने आब' खोनासंलाय आंना सिमा माने दाननाय बेखौथ' नोंसोरो जेबो मिन्थियाना जेनेबा बेथ' आंनि न'खरनि पार्सनेल प्रब्लेम जाहैबाय नालाय आं फन हरदोंमोनलाय नानि नों खोनासंगो दे औ दे बुं जेबो नङा खोन्थाहरदों बियो आङो बेफोरबायदि खालामफेरा आरोना आब' आंना जाय साफ्रोमबो मुलि बिहरदों औ जेबो नङा दे हौवाया सिम दानहरनाय हिसाबै आङो रावनिखौबो फन कन्टेक्टआव थानो मोनाखै आरो वाट्सएपआवबो रिप्लाय हरनो हायाखै